खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी जिनं देबरगाव बीटीसी बियाबा सोरनि दखलाव जागोन बेखौ नोजोर बोनानै जिनं देबरगाव बीटीसी बियाबाव बीपीएफनिफ्राय उदां खालामनो थाखाय यूपीपीएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथांनि बिबुंथि 17 बोसोर उनफिनना थानांनाय रायजो राजाफोरनि जेंना जेंसिखौ सुस्रांनांगौब्ला जोंनो सासे मोजां बिजाथि नांगोन मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया जोंनि सासे हिर' नाथाय दिनैनि दिनाव हिर'जोंबो सोलिनाय नङा मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बियाब न'नि साखाथिनि रायजोफोरनि जेंना जेंसिखौ सुस्रांना होनो हायाखै आरो बै ओनसोलफोरावबो नायदिंहैफेराखै माखासे दाननि सिगांनिफ्रायनो यूपीपीएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारीया ओनसोलफोरखौ नायदिंनानै रायजोफोरनि गोनांथि जानाय आंखालफोरखौ सुफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं दिनैबो क'क्राझार सहरनि गासै सा 500 बैसोगोरा आइजोफोरनो गाननो थाखाय सारि राननानै होनो थिरांथा लादों बेनिनो दिनै सा 20 आइजोफोरनो गावनि न'निफ्राय रानजेनना होयो बेनि अनगायैबो बिथांखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बिथिं जेरै रायजोफोरनि आंखाल सोलोंथाय समाज आरो जौगानाय गेलेनायफोराव गाहायै मैखोम बिबान लानानै थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ नुनो मोनदों दा नोजोर होनो गोनां बाथ्राया बेसोदि जिनं देबरगाव बीटीसी बियाबाव रायजोफोरनि लुबैनाय बायदि बिजाथि यूपीपीएलनिफ्राय हाइ कमान्डआ होगोन ना आङो बे समाव नोंथांमोनखौ धन्यबाद होयो बे समाव नोंथांमोना आंखौ खौरां लाफैनायनि थाखाय बियो आङो आजि 5-6 मासनि सिगांनो गोबां मानसिफोरनि माखासे दुखुथिया बाथ्राफोरखौ मिथिनानै आंनि फान्डनिफ्राय आङो जि हायो जोंनि यूपीपीएल दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारनि जि मोनसे नीति बिथाङा जेब्लायबो बुंदों जे राजनीति खालायोब्ला समाजनि बिथिंबो जों जेब्लायबो मोजां नोजोरजों खामानि मावनांगौ होननानै बुंनायाव जोंनि गोसोफ्रा गाबखांनाय फैदों मानोना दिनै हाग्रामा महिलारि सारनि मोनसे गिदिरथार मोनसे बे समस्ति जाय समस्तिखौ दिनै बीपीएफआ दिनै 17 बोसोर सिफ आरो नैबे 5 बोसोर रानिं दा बीपीएफनि दखलावनो दङ नाथाय बेखौ जुदि उद्धार खालामनांगौबा बेखौ जुदि जों मुक्त खालामनांगौबा दिनै निस्सय जोङो मोजां खामानि मावनांगोन समाजनि थाखाय आरो बेनो जाबाय जोंनि यूपीपीएल दोलोनि मोनसे नीति दा बे नीतिखौ लानानैनो गोबां सोरनोबा न' बां माने जायफ्रा गोरिब न'खरनि जायफ्रा दिनै थानोनो न' गैया अखा बांखा हायोब्ला दिगदार जायो बेबायदि मानसिनो न' एसे लुना होदों आरो जायफ्रा दिनै रायजो राजाफ्रा थांनाय फैनायनि थाखाय लामानि थाखाय प्रब्लेम जादों बेफोराव दलांनि लामा आं बानायना होदों आरो गोबां बेमारिफोर गोग्लैनानै थादों बिसोरनो जोङो एसे आङो अनसुंथाइ होदों आरो बेबायदिनो गोबां माने अनजिमा गैया सानथ्र' हाया माने गोबां माने आं मानो आं गावनो गोसोआव गैया बयबो मानसिनो माबा नङा माबा मोनसे होबाय आरो बेबायदिनो फरायसाफोरखौबो नायदों आरो गोबां दिनै बेबायदि टाउन ओनसोलाव आं दा माने 500टा आङो बेबायदि सारि होनायनि मोनसे बेबस्था लादों जायफ्रा दिनै 65 बोसोर जाबाय बे 65 बोसोर बैसोनि जायफ्रा गोरिब गुन्द्रानि बेहाय पार्टि सेटिफोराव ग'खौ नायनाय जायाखै आरो बिथांमोनखौनो बैसोखौ लानानै आरो बिथांमोननो जोङो एसे आशीर्बाद मोनथावथाव जों बिथांमोननो सारि होनो हायो नामा थांनाय समाव जेरै दख'ना होदोंमोन थिग बेबायदिनो दिनै आं सारि होदों आरो बावैसो उनाव राजबंशीफोरनो होगोन गुबुन गुबुन जनगोष्ठीनोबो होगोन आरो बे हाबाफारिखौ आं लाबाय थादों आरो आं लालांबाय थागोन बे नङा जे अकल राजनीति फैनायनि थाखायल' जे बे खामानिखौ मावदों बे सानोब्ला भुल जागोन मानोना जों समाजाव खामानि मावनानै आरो बे खामानिखौ आं कन्टिनिउवास खालामबाय थागोन गाबोन आं पार्टियाव थायोब्लाबो पार्टिनि उनाव थाब्लाबो आं बे खामानिखौ मावनो थाखाय जि आवगायबायब्ला समाजनि थाखाय मोजां खामानि आवगायबायब्ला जेब्लायबो खामानि मावगोन बेनिखायनो आं दिनै खावलायनो लुगैदों दिनै जोङो बीटीसीआव मोनसे सोलायनायखौ जों लाबोनांगौ देबोरगाव समस्ति हिसाबै देबोरगावनि रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों देबोरगाव रायजो राजाया जि जोङो 17 बोसोर जों मोनसे डिप्राइभआव थानांबाय जों मोनसे खोमसि फोथाराव थानो गोनां जाबाय जों दिनै मोनसे पहराव फैनांगौब्ला स्राङाव जुदि फैनांगौब्ला जों निस्सय दिनै जों मोजां मोनसे सासे जों केन्डिडेट बासिनांगोन जाय केन्डिडेटआ दिनै समाजनि थाखाय मोजां खामानि मावो नोंथांनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो नोंथांनि समस्याखौ रायजो राजानि जेंना जेंगोनाखौ बुजिनानै सुस्रांनायनि बेबस्थाखौ लानानै खामानि मावो बेबायदि व्यक्तिखौ नोंथांमोना भट हो आरो नोंथांमोना देग्लाय यूपीपीएलनि जाय बिजाथियानो फैया मानो यूपीपीएलआव जाय नेतायानो फैया मानो जायखौ जों केन्डिडेट होआ मानो बै केन्डिडेटफोरनि गेजेरजोंनो नोंथांमोना भट हो ट्रेक्टर सबियाव भट होनानै प्रमद बर'नि मा होनो आखाइखौ गोरा खालाय मजबुत खालाय आरो जाहाथे नैबे देबोरगावनिफ्राय जाहाथे जोंनि जि 17 बोसोर जों जिखिनि गोग्लैनानै थानाय जोंनि जिखिनि जेंना जेंगोनाफोर दङ बे जेंना जेंगोनाखौ सुस्रांनांगौब्ला जोंनिफ्राय सासे मोजां केन्डिडेट नांगोन आरो बे केन्डिडेटआ देरहासार होयोब्लासो नोंथांमोननि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन दा ओंखायनो आं खावलायदों जे जोङो हाग्रामा महिलारि सारखौ सनमान खालायो आं जेब्लायबो होनदों हाग्रामा महिलारि सारखौ जों श्रद्धा होयो जों रेसपेक्ट खालायो बिथाङा जोंनि सासे हिर' नाथाय हिर' होननानै दिनैनि दिनाव हिर'जोंबो सोलिनाय नङा मानोना दिनै
जोङो मोजां मोनसे खामानि मावनांगौबा समाजनिबो मोजां खामानि मावनांगोन बिथाङा गावनि न'निफ्राय गुबुन बायजोआवल' थानानै बेस्थ' जायोब्ला जानाय नङा गावनि ओनसोलनि गावनि न' खाथिनि गावनि ओनसोलनि समस्या मा जादों मा जाया बेखौ बिथाङा दिनैसिमबो उदिस लायाखै खबर लायाखै जायनि जाहोनाव खाथि खालायाव थानाय गामि ओनसोलावबो थांनानै बिथाङा जेबो उदिस लानायखौ जों नुनो मोनाखै जेराव आं हाबनानै आं गामि गामि भिजिट खालायदों आङो मन्दिर मस्जिद जेरावबो आं थांनानै भिजिट खालायदों जेराव जोंहा गोबां आंखालनि आंखाल ओंखारदों ओंखायनो आं सानो आं दिनै बिथांमोनखौ खोथा होयो जे दिनै नोंथांमोना देरहाहो इउपिपिएलखौ जाय केन्डिडेटआ फैगोन देरहाहोयोब्लानो निस्सय नोंथांमोननि जिखिनि समस्या जेंना दं रायजोनि बे गासैबो सुस्राजागोन प्रमद बर'नि सायाव जा फोथायनाय दङ लरेन्स इस्लारि सारनि सायाव जा फोथायनाय दङ लरेन्स इस्लारि साराबो गोबां खामानि मावगासिनो दं गावनि जिखिनि एमएलए फान्डआव गोबां फान्डफोर फैदों बेखौ बिथाङा गावनि जिखिनि हायो बिथाङाबो गोबां जथेस्थ' खामानि मावदों थांनाय बेसेबांबा बोसोर प्रमिला रानी बायद'आ मा होनदों बिथाङा एमएलए जादों नाथाय मन्त्रि जाबोदों नाथाय जेरै लरेन्स इस्लारि सारा जि खामानि मावनानै देखायदों दिनै मा होनदों प्रमिला बायद'नि मोनसेबो जोङो बेबायदि बेनार पस्टारखौ जों नुनो मोनाखै मानोना नोंथांमोना जेब्ला सार्भे खालामनाय नुगोन एमएलए फान्डआव गासैबो लरेन्स इस्लारि सारनिल' नुगोन ओंखायनो आं फोथायदों जे लरेन्स सार बायदि व्यक्तिखौबो जोंनो नांगौ प्रयजन आरो लरेन्स इस्लारि सारा जुदि थायोब्ला जोंनि बे जिल्ला बायदियाव थानानै नेतृत्व होबाय थायोब्ला निस्सय जोंनि गांनाय उखैनाया सुफुंगोन आरो बिथाङा सासे निष्ठार गोसोनि मानसि हनेस्ट मानसि आरो बिथाङा मा होनदों बेबायदि मोजां समाजनि खामानि मावबाय थादों आरो बिथाङाबो दा बिथांमोनखौनो जों नुनानै जोंबो फल' खालायदों जे बिथांमोना दिनै निष्ठार जानो हादोंबा जोंबो निस्सय निष्ठार जानानै जोंबो जि हायो नामा एसे एनै हायो नामा जोंबो दिनै लरेन्स सारमोनखौ हेफाजाब खालामनायजों लोगोसे प्रमद बर' सारमोनखौ हेफाजाब खालामनायजों लोगोसे पार्टिखौ हेफाजाब खालामनायजों लोगोसे पार्टिया जाहाथे उदार जानांगौनि सार्थआव जोङो जेरैखि जाया इउपिपिएलनि नितिजों इउपिपिएलनि आदर्शजों खामानि मावबाय थादों बेहाय आंनि नामा ओंखारदों आंबो नुदों टिभियाव जिहेतु माबादोंब्लाबो दा जोङो बुंनो हाया जोंहा पार्टिनि माखासे रुल्स थायो पार्टिनि मोनसे डिसिप्लिन थायो जोङो हाइकामाना जि इन्सट्राक्सन होगोन हाइकामाना जेखौ निर्देश होगोन हाइकामाना गाबोन जुदि माने अकल टिकेट होबाल' जे खामानि मावनांगौ बेयो मालाबाबो जानो हाया मानोना जों समाजाव मोजां खामानि मावनांगौबा इउपिपिएलखौ जुदि देबोरगावनिफ्राय उदार खालामनांगौबा साफ्रोमबो नों आं बायदि व्यक्तिफ्रा दायित्व लानानै खामानि मावनांगोन आंल' नङा मानोना जोंनि गोबां दैदेनगिरिफोर दं इउपिपिएलनि बे दैदेनगिरिफ्रा साफा दायित्व लानानै खामानि मावोब्ला आं सानो फैगोन समाव जों लेंग्रायानो जा खानायानो जा खुदियानो जा जिखि व्यक्तिखौ जोङो केन्डिडेट होआ मानो बे केन्डिडेटआ माबाया एबार देबोरगाव समस्तिनिफ्राय देरहानानै फैगासिनो दङ बांद्राय भटजोंबो देरहानाय नङा आं बेखौ दुगायै बुंनानै लानायाबो मोजां नङा मानोना जों दिनै हाग्रामा महिलारि सारखौ रेसपेक्ट होयो बेनिखायनो जों बांद्राय बिथांखौ इसिबां हाजार भट लानानैबो जोङो बिथांखौ फेजेननो सानाखै बिथांनिबो मान सन्मान दं बेनिखायनो बिथांखौ जोङो 50निफ्राय 100 जन भटनि भटार्सआव जों फेजेननानै जेरैखि जाया इउपिपिएलनि सासे केन्डिडेट आरो बे केन्डिडेटखौ देरहासार होगोन होननानै रायजो राजाया सानस्रिखा बारदों आरो साफ्रोमबो रायजो राजाया जाथि भेद भाद राव बासियालासे बिथांमोना ज' ओंखारबोदों नोंथांमोना दिनै नुदों दिनै मोनसे समाव जोंखौ बर' हिसाबै इउपिपिएलखौ बर'नि मोनसे पार्टि होननानै बिथांमोना बिसास खालायामोन आरो गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रा एक्सेप्ट खालायामोन दिनै इउपिपिएलआव दोलो नोंथांमोना गुबुन जनगोष्ठीनि मानसिया हाजार दिनावनो जइन जानायखौ नुबाय थादों मोजां नेताफोरा जोंनि दलाव हाबदों आरो दिनै निस्सय बिथांमोनाबो दिनै टाउननिफ्राय सापर्ट खालामनो फैदों आरो देग्लाय टाउनाव जे ओरैबायदि मोजां पजिटिभ 3 4 5 वार्डआव जोंनि क'क्राझारनिफ्राय एबा जेरैखि जाया हाग्रामा महिलानि बिथांमोना भट होनाय नङा होननानै बुंदों जेरैखि जाया इउपिपिएलनो भट होनानै जाय केन्डिडेट फैगोन बिथांमोना होगोन होननानै खोथा बुंदों महिलारि सारनि माखासे व्यक्तिफोरा थांनानै बिथांमोनखौ धुमखि सुमखि होदों आरो बिथांमोना होनदों जेरैखि जाया जोंनिनो सरकार फैगोन ओंखायनो नोंथांमोना जेरैखि जाया भट होनांगौ होननानै टाउननि मानसिफोरखौ बिथांमोना फिदिंदोंमोन आरो हरसायै बिथांमोना गिदोंमोन जे नोंगौ जे हाग्रामायानो फैफिनब्ला जोंहा दिगदार जागोन जोङो बिथांमोनजोंनो थानांगोन होननानै बिथांमोना बै समाव भुल थयथ' लानानै बिथांमोना थादोंमोन जायनि जाहोनाव जों टाउननि एसे भटआवनो 5000सो मार्जिन भटआवल'सो जों जेनदों खिन्थु देग्लाय बै जायफोरा गाज्रि मोनदोंमोन जायफोरा जोंनो थांनाय बाराव भट होआखैमोन 2020आव नाथाय बिथांमोना थांनाय एमपि इलेक्सन जोंनि एमएलए इलेक्सन बेहाय होनानै देरहासार खालायदों आरो निस्सय देग्लायबो बिथांमोना होगोन होननानै खोथा बुंदों आरो बिथांमोना प्रमद बर' सारखौ बिराद मोजां मोनो प्रमद बर'नि नीतिखौ मोजां मोनो लरेन्स इस्लारि सारखौ बिथांमोना बिराद मोजां मोनो प्रतिमा बायद'मोनखौ बिथांमोना मोजां मोनो ओंखायनो दिनैनि दिनाव टाउननि मानसिया प्रतिमा बायदो लरेन्स इस्लारि सारमोननि खोथा बाथ्राखौ लानानै बिथांमोना दिनै भट होगोन आरो जायफ्रा दिनै क'क्राझाराव 6टा समस्ति दङ 6टा समस्तियाव जेरैखि जाया 9 समस्तिया गासैबो टाउनाव गोलैनाय व्यक्तिफ्रा इउपिपिएलनो भट होगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों ভাল লাগিছে আগতেতো কেতিয়াও পোৱা নাই আজি ফাৰ্ষ্ট আহিলো চাৰেৰো ভালো লাগিছে
দেবরগাঁও হোমস্টে যদি অসুবিধার সাথে যদি টিকেট পায় আপনি কি কব এই মই কম সারে তো ভাল সারে সব দিকে ভাল লাগছে ব্যবহারটো ভাল আৰু এনেকুৱা হেল্প কৰি আছে সাৰৰ লগত ময়ো কাম কৰিব খুজিছো কিন্তু আমি চান্সই পোৱা নাই সাৰৰ লগত সোমাব আগৰ পৰাই সোমাব চাইছো কিন্তু আমি মানুহ পোৱা নাই না আজিহে লগ পাইছো সাৰে দেবরগাঁও হোমস্টে যদি টিকেট পায় আপনি টিকেটের কারণে কি কব মানে মই ক'ব যে মইতো অশোকৰ লগত কাম কৰিছে সাৰে ইমান ভাল সাৰৰ লগতো কাম কৰি ভাল লাগিছে আৰু সকলোকে চাই আছে সাৰে এইকাৰণে মই সাৰৰ লগতে কাম কৰিম ডিব্ৰুগড় সমষ্টিত কাম নকৰোঁ আজি এইটো যদি পৰিৱেশ এতিয়া শান্তিৰ পৰিৱেশ আহি গৈছে নহয় জানো আপুনি কি ক'ব আগৰ 17 বছৰ সময় আজি 5 বছৰৰ সময় পাৰ্থক্যটো আপুনি কি ক'ব মইতো 17 বছৰ আগতে একোতো হেল্প পোৱা নাই মই অনেক গেছিলোঁ ছাৰৰ ঘৰত সোমাবই দিয়া নাই আৰু মোক নাচ এনেকৈ কৈছিল মোৰতো মাটি বাৰী একো নাই মই ভাড়াই থাকি আছোঁ এতিয়াও কষ্ট কৰিছোঁ টিউশ্যন কৰাই আছোঁ আৰু এটা সৰু প্ৰাইভেট স্কুলে কাম কৰি আছোঁ মই এই সৰু কেজি স্কুলত এনেই প্ৰাইভেট বাচ্চাবিলাকক পঢ়াই থাকোঁ ইমান 17 বছৰ হ'ল কোনো একটা হেল্প পোৱা নাই ছাৰে কৈছিল মাটি দিব বাৰী দিব একো দিয়াই নাই অলপ 1 কাঠামান মাটি দিলে মই পৰিয়াল লৈ থাকিব পাৰে ইমান কষ্ট হৈছে ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে আৰু শাড়ীটোতো আজি ফাৰ্ষ্ট পালোঁ কেতিয়া পোৱা নাই কেতিয়াও পোৱা নাই কোনোদিনও পোৱা নাই শাড়ীটো মই আজি চাই যে আরও যদি হেল্প হয় তো ভালো আৰু বাচ্চাবিলাক পড়ানোর কারণে সুবিধা লাগে আমার মোর মানে ল'ৰা এটাই ইয়াৰ ছোৱালীক পড়ার কারণে অলপ সুবিধাও খুঁজি আছোঁ আমি যাতে ডাঙৰ কৰিব পাৰি মানে ইংলিছ স্কুল পঢ়ি আছে না চবেই চাই না মা বাবা ছোৱালী ভালৰ কাৰণে কিন্তু আমালোকে পাত্তাই নিদিয়ে ডাঙৰ মানুহ খুশি হয়েছে ভালো হয়েছে হ্যাঁ ভালো হয়েছে দিচ্ছে খুব ভালো হয়েছে এইটো 2025 যেটো কিবা বৰপৰ ইলেকশ্যন ইয়াত মানে আপোনালোকৰ অসুবিধাৰী ছাৰে যদিও আজি হাৰি দিছে মানে এজন কিবা দাবিদাৰ হয় মানে টিকেটৰ দাবিদাৰ হয় যদি টিকেট পায় তেতিয়া আপুনি এটা সহায় কৰিব নাই গ্ৰহণ কৰিব কেনে লাগিছে আজি ভালো লাগছে হ্যাঁ ভালো লাগছে পাইছে না নাই পাইছি হ্যাঁ তোমরা দিছে আপনার হ্যাঁ দিছে আগে দেয় না এটা পড়ো যাই পাইছে পাইছি ঠিক আছে